बिटिआर सोरखारनिफ्राय खुंदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो बिटिआरआव पस्टआ खालि जानानै दंमोन। दा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा बिटिआर सोरखारा जोंनो स्पेसियेल टेट खुंनाय जादोंमोन। नाथाय स्पेसियेल टेटआ एग्जामा जोबखांनायनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनावबो दिनैसिमहालागै जोङो ना मार्कशिट मोनदों ना जोङो सार्टिफिकेट मोनदों। दा जोङो बेखौनो एपिल खालामो बिटिआर सोरखारनिसिम जोङो थाबैनो मार्कशिटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ राननायजों लोगोसे थाबैनो रिक्रुइटमेन्ट होनानै जोंनो एपइन्टमेन्ट होनांगौ। बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालिफोरा सिंगेल टिचार आरो बबेबा फरायसालिफोरा जिर' टिचार जानानै बबेबा फरायसालिजों एमइ फरायसालिफोरजों एमालगेमेसन जानो थांनायखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेफोरनि आन्दोआवनो दङ जोंहा मोनसे फरायसालियाव फोरोंगिरि गैयै। दा फोरोंगिरि गैयाब्ला मोनसे गामिनि बिमा बिफाया बा गारजेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ मोनसे फरायसालियाव माबोरै थिसनहरगोन। जिहेथु मोनसे फरायसालियाव फोरोंगिरियानो गैयाब्ला होमबा फरायसाया बोरै सोलोंनो थांगोन। दा बेफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो फोरोंगिरिखौ थिसननायनि दायथ'आ सोरखारनि दायथ'। बेनिखायनो जों फिन खनसेबाव खावलायो बिटिआर सोरखारा जोंनो थाबैनो रिक्रुइटमेन्ट खालामना होनांगौ। लोगोसे जोंहा दा बिटिआर सोरखारनि चिफ सारआ बुंबाय थादों 1200टा SIU एप्रुभ जानो थांगासिनो दं होननानै। दा जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालि थानायलाय जों सानो 1200टाल' पस्टआ जोंनि माबायाव बिटिआरनि सिङाव थोजासे नङा होननानै आं सानो। बेनिखायनो आङो SSNनिफ्राय माखासे पस्टखौ बरननानै जोंनि बिटिआरनि सिङाव एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसे एनरलमेन्ट गैयैनि माखासे आं माबाखौ फोरमायनो सानदों। जोंना दा जोंनि गामियावनो मोनसे जाथाय जानानै दङ। जोंनि गामिनि फरायसालियाव गुदि फरायसालियाव आरो सासेल' सिंगोल टिचार। नाथाय सिंगोल टिचार हिसाबै बेयाव अफिसियेल खामानि हेडमास्टार जानायलाय बेना अफिसियेल खामानि गोबां थायो। नाथाय बेयाव अफिसियेल खामानि थानायजों लोगोसे स्कुलखौ माबोरै फोरोंगोन सोर फोरोंगोन। बियो अफिसाव खामानि मावनो थांनाय लोगो लोगो सासे फोरोंगिरिया बै स्कुलाव फोरोंगिरि फोरोंनो थाखाय सासेबो फोरोंगिरि थाया जायो। दा बिनि जाहोनाव मा खालामखो जोंनि गामिजों लोगोसे गोबां गामिफोर दङ। माने गामिनिफ्रायनो गावजों गाव रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै थाखा खांनानै मा खालामदों बेयाव फोरोंगिरिखौ ओरैनो थिसनथाइ होनानै दंथ'यो आरो। दा खिन्थु बैफोरबायदि फोरोंगिरि थिसनथाइ होनाया बिटिआर सोरखारनि खामानिमोन बा गभर्नमेन्टनि खामानिमोन। नाथाय बेफोर खामानिखौ जोङो रायजो राजायासो मावनो गोनां जानानै फैदों आरो। बेनिखायनो आं फिन खेबसेयाव आपिल खालामो थाबैनो जोंनो बिटिआरनि चिफ EM सार बिथांखौ आं थाबैनो जोंनो रिक्रुइटमेन्ट होनांगौ आं बेखौ आपिल खालामदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिमबो जोङो सोरखारनि फारसे नारसिननानै जोंनो थाबैनो रिक्रुइटमेन्टखौ खालामनानै होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएसना गोसो गैयाब्लाबो माखासे बिटिसि सरकारनि गहैलु खामानि मावनायखौ सोलोंथाइनि बिथिङाव मोजां मोनैनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिट लानो गोनां जादों। प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जि जोङो जोबोद दुखुनि गेजेरजों फोरमायनाय जायोदि जे थांनाय 34 दान आरो 2023 अक्ट'आव जे बिटिआर सरकार आरो 6 शेड्युल मोनथाम गभर्नमेन्टजों बिटिआर 6 शेड्युल कार्बि आलं आरो डिमा हासाव बे मोनथामजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जे थांनाय 30 एप्रिल खालि सेबाया 6 शेड्युल स्पेसियेल टेट मुं होनानै बे मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलाव स्पेसियेल टेट आनजादखौ खुंदोंमोन। बिनिनो रिजाल्टआ थांनाय 15 मार्च 2023 मायथाइयाव रिजाल्टआ ओंखारदोंमोन। बे रिजाल्ट ओंखारनायाव दा जोंना बिटिआरआव मोनब्रैल' जिल्ला दं हिसाबै एलपिआव जोंहा गासै पास जादोंमोन 7335 केन्डिडेट बिथांमोना आरो इउपिआव जोंहा पास जादोंमोन गासै 5555। एलपि आरो इउपि जोंहा मोननैजों दाजाबनानै जुदि नायोब्ला 12890 केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव दा पास जानानै रिक्रुइटमेन्ट मोनालासे ओरैनो दङ। आरो बेनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव
टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहायबो जोंनि बिटिआर मोनब्रै जिल्लायाव एलपि हिसाबै जोंनिया 3,328 आरो इउपि हिसाबै 2,628 गासै मोननैजों 5,956 केन्डिडेटफ्रा जोंहा पास जादोंमोन। आरो बिनि सिगाङाव जोंहा 2019 मायथाइयावबो आसाम गभर्नमेन्टआ टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहाय जोङो राउन्ड फिगार हिसाबै बे जोंनि मोनब्रै जिल्लायाव गासै 900 जन केन्डिडेटफ्रा पास जादोंमोन। दा जोङो 2023, 2021 आरो 2019 गासै जोङो दाजाबनानै जुदि नायोब्ला जोंना 2023आव दंमोन 12,890 आरो 2021आव जोंहा पास जादोंमोन 5,956। लोगोसे 2019आव जोंहा पास जादोंमोन 900। गासै जोङो दाजाबनानै नायोब्ला 19,746 बिजाथिफोरा जोंहा बिटिआरआव पास जानानै अलरेडि दङ। थामहिनबा 19,746 जन केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव एसामिस आरो बर' मोननैजों लायोबा बे केन्डिडेटफ्रा जोंहा दासिमाव पास जानानै दङ। नाथाय बे इसिबां बुरजा केन्डिडेटफ्रा बिटिआरआव पास जानानै दङब्लाबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो खेबसेबो रिक्रुटमेन्ट होयिया जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे लाजिथाव बाथ्रा। खारन जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बुंबाय थायो क्वालिटि इडुकेसननि खोथा, फोरोंगिरिफ्रा क्वालिटि जानांगौ, जोंनि बर' बिजों मिडियामफ्रा थांनानै थानांगौ। नाथाय बिथांमोना खुगायावल' क्वालिटिनि खोथा आरो जोंनि बर' बिजोङा थांनानै थानांगौनि बाथ्राखौ जों बे समाव ओरैनो बुंगारनाय बायदिसो जों नुगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआथ' अलरेडि खेबथाम रिक्रुटमेन्ट होखांबाय। थांनाय 2021, 2022 मायथाइफ्राव आसाम गभर्नमेन्टआ थांनाय 2021आव जेनाखि आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट टेट पास जानायफोरनि बेवहाय एलपिआव मात्र 90 जनल' दंमोन आरो इउपिआव दंमोन 16। दा मोननैजों दाजाबनानै नायोबा 1,116 पस्टआ बर' मिडियामनि थाखाय ओंखारो। आरो नै दाख्लैसो बावै मे मासाव जोंहा आसाम टेटनि रिक्रुटमेन्ट ओंखारबावदोंमोन। बेवहाय गवालपारा आरो धेमाजि जिल्ला बे मोननैजों मिलायनानै गासै 40 पस्टआ ओंखारदोंमोन। नाथाय इउपि हिसाबै 0 गैया। दा आसाम गभर्नमेन्टनि बे खेबथाम रिक्रुटमेन्ट होसेयावबो आरो लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे 6 शेड्युल एरियाफ्राव अलरेडि टिचार रिक्रुटमेन्टखौ सोखांनायनि उनावबो नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दासिमबो टेट पास क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होयिया बे जोबोद दुखुनांथाव। आरो बेराफारसेथिं जोंनि जेनाखि बर' बिजोंनि फरायसालि बे फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाला बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। आरो जोंनि बर' बिजोङा गैयिनि थाखाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोलो खालामनानै एमइ स्कुलफोरजों एमएलटिएमएस खालामनायनि बिथांमोना थांखि लागासिनो दं आरो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बेराफारसे जोंनि फरायसालियाव सिंगल टिचारनि जेनाखि जेंना बियो गोबाङैनो दङ, बेखौ मिथिगासै। नाथाय बिटिसि सरकारा नैबेखौ जोंनि सिगाङाव बुंनानै जोंखौ थगायनो नागिरनाय बादि जादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टेट जेनाखि 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल फोरोंगिरिफोर जाय बिथांमोना माने सिगां समनिफ्रायनो फोरोंगिरि मावनानै दं, दासिमाव रेगुलार मोनाखै। जे बिथांमोना माखासे सोबाय 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टिचारफोरखौ। नाथाय बिथांमोनखौ रेगुलार पस्टआव सोनायखौ जों जेबो दुखु मोनाखै, जों अपज खालामाखै, खारन बिथांमोनाबो मोन्थाय दं। नाथाय बिदि होननानै बे 6 मान्थ आरो 99नि फोरोंगिरिफोरखौल' रेगुलार थिसननाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। खारन जोंना बिटिआर हिसाबै 19,876 जेनाखि अलरेडि टेट पास जानानै दं, टेस्ट टेट पास जानाय, जे बिथांमोनखौ दासिमबो थिसननानै होयैया आरो जोंखौ खबर लायैया बे जोबोद मोनसे दुखुनांथाव। आरो जों दिनै मिडियानि गेजेरजों नुनो मोनो जे जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जेनाखि दा सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि बिटिसिआव दासिमाव रिजनेल पस्ट हिसाबै एसआइफोरनि थाखाय 1200 पस्टआ दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं। नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोर जे आसाम गभर्नमेन्टआ
खेबथाम खेबब्रै रिक्रुटमेन्ट होखांनायनि उनावबो बिसिना बोरै हाजार हाजार पस्टआ SI एप्रुभ जानानै रिक्रुटमेन्ट जायो खिन्थु जोंनि बिटिआरनि बे माथ्र 12-16 पस्टआ मानो दाबो 2 बोसोर गाहाम बारलांबाबो SI एप्रुभ जानो हायाखै दा बेवहाय जोंनि खुंगिरिफोरनि माबाफोर सिङाव आखाइफोर दं नामा दा जों बेखौ टेट पास जानाय बिजाथिफोरा मिथिनो मोनाखै खारन SI एप्रुभ जानो थाखाय बेबादि इसेबां गोबाव सम लाया होननानै जों मिथिनो मोनो खारन नै आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टार रनेस पेगु बिथाङाथ' बुंबाय नैबे सेप्तेम्बर मासावनो 15,000 जेनाखि टिचारफोरनि पस्ट बेखौ फिलाप खालामसिगोन नाथाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव बेफोरनि खुनु फात्ता आरो खबरानो गैया जे फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ ना मानांगौ बिथांमोना जेबोखौनो खबर लायाखै गावसिनि पलिटिकेलि लाबा लाबनि थाखायल' खोथा बाथ्राफोर बुंगासिनो दङ आरो बेराफारसेथिं जेनाखि जानानै थानाय 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि जे मार्कशिट बे मार्कशिटखौबो दाबो सेबाया राननानै होनो हायाखै दा बे जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे सेबा बिथांमोना जयै लोगो नांनानै खुङो हिसाबै बिथांमोना 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि मार्कशिटखौ गोख्रैनो राननांगौ आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेनाखि दा फोसावबाय थानाय 1200 पस्ट बे पस्टआव गोख्रैनो भेकेन्ट जानानै थानाय लांदां जायगाफोराव जोंनि टेट पास क्वालिफाइडफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि गेजेरजों थिसननांगौ आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा थांनाय 2021 मायथाइयाव जेनाखि आसाम टेट जाखांनायनि उनावहाय BTC-आव मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन बे जाय रिक्रुटमेन्ट जायोबा 427 427टा पस्ट ओंखारदोंमोन बे पस्टआव माखासे CTET पास जानाय केन्डिडेटफ्रा गावसोरबो एप्लाइ खालामनो मोननांगौ होननानै गुवाहाटि हाइकर्टआव केस होदोंमोन अब्ला बै समाव जोंनि टेट क्वालिफाइड एस'सिएशना प्रमद बर'खौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे सार बे 400 पस्ट भेकेन्ट पस्टखौ गोख्रैनो बिटिआरआव थिसनथाइ होनांगौ अब्ला बुंदोंमोन प्रमद बर'आ जे नोंथांमोननिफ्राय CTET पास जानाय बिजाथिफोरा बे 427 पस्टखौ केस होनानै दङ आरो बे केसआ हाइकर्टआव पेन्डिं जानानै दं जुदि नोंथांमोना बेखौ गाबोननो उइथड्र खालामनानै लाबोनो हायोब्ला जों गाबोननो नोंसोरखौ थिसनगोन होननानै प्रमद बर' सारा बुंदोंमोन नाथाय बे 427 जेनाखि CTETनि केस बेयो अलरेडि मा लांखावनो जोबखांबाय नाथाय 427 पस्टनि केसआ जोबनायनि उनावबो प्रमद बर'आ गावनि बुंनाय कमिटमेन्टखौ लाखिनो हायाखै 2012 मायथाइयाव जेनाखि टेट आनजाद जादोंमोन बे टेट आनजाद जानायाव जायफोरा मार्क खममोन बिथांमोना मोनैयाव बै समनि खुंथायाव थानाय सरकारा बिथांमोनखौ 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टिचार हिसाबै नाम दोननानै बिथांमोनखौ कन्ट्रेक्ट फोरोंगिरि हिसाबै दोनबोबाय थादोंमोन दा दिनै बिथांमोनखौ बे 427 पस्टआव जों बिथांमोनखौ रिगुलार खालामबाय होननानै जों मिथिनो मोन्दों नाथाय जों बेखौ जोङो जेबो दुखु मोना जोंनि दुखुआ खालि बेल' जे जोंनि बिटिआरआव बे फ्रेश टेट पास जानानै थानाय बिजाथिफ्रा जाहाथे जेबो भुगिनाङा बे टेट पास जानानै थानाय बिजाथिफोराबो गावनि जिबन दङ जिबन दानायनि मोन्थाय दङ आरो बिथांमोनाबो इयुनाव बर' मिडियामखौ जाहाथे मोजाङै मोजां फोथांनानै लाखिनो हायो बर' गथ'फोरखौ जाहाथे गोजौ फारसे दावखोनायाव बे क्वालिटि गोनां फोरोंगिरिफ्रा आवगायहोनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना गोख्रैनो बिटिआरआव टेट पास जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेराफारसे आसाम सरकारनि जेनाखि जोंखौ नासयनाय बेथ' दंखायोआनोसै रनेस पेगुनि फोसावनाय नै दा बावैसो सेप्तेम्बर मासनि गेजेराव ओंखारनो गोनां जेनाखि भेकेन्ट पस्ट बे भेकेन्ट पस्टआवथ' जोंनि बर'नि मिडियामनि हिसाबै बेवहाय पस्टआनो थाया थागोनबाबो माथ्र 50-70 बेबायदि पस्टआव थागोन बेवहाय सोर साबैसेया जायगा मोनो दा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा टेट पास जानानै दङ बिथांमोना नांगौबायदि पस्ट गैयैनि थाखाय नांगौबायदि जायगा मोनैनि थाखाय बिथांमोना हाबनो हायाखै खारन मानोना आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरनि बायजोआव जोबोद खम पस्टखौ फोसावनानै होयो आरो जोंनि बिटिआरनिखौथ' बिथांमोना रिक्स लाया बे मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट होननानै बिटिआरनिखौ बिटिआरआसो मावो होननानै जोंखौ बुंबाय थायो दा बेनिखायनो बिटिआरनि खामानिखौ बिटिआरआ मावो हिसाबै जोंनि खुंथायाव थानाय मानगोनां प्रमद सारखौ जोङो टेट क्वालिफाइड एस'सिएशन जानानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो सानो जे जोंनि फ्रेश टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरनि जिबनखौ लानानै गेलेयालासेनो आरो बिसोरनि फिउचारनि बाथ्राखौ साननानै बर' बिजोंनि बाथ्राखौ साननानै सिंगेल टिचारनि बाथ्राखौ साननानै
गोख्रैनो बे टेट पास जानानै थानाय बे मोनब्रै जिल्लायाव थिसनथाइ होनांगौ होननानै जों दिनै मिडियानि गेजेरजों दाबि खालामो। आरो बे 1200 पस्टनि अनगायैबो हायोब्ला जोंनि बिटिआरआव 4000 5000 पस्टखौ दिहुनना होनांगौ आरो जेसेबांनाखि टेट पास जानानै दङ क्वालिटि गोनां टिचार बिथांमोनखौ थिसनथाइ होनांगौ होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद सारनिसिम दाबि दैखाङो।